बै समाव बिपिएफनि मानसिया इलेक्सन रिजाल्ट खालि मा खालामदोंमोनलाय हो मा खालामामोनलाय प्रमद बेफारि दासो जेनदों दासो लाजिदों मा बुङामोनलाय दा नोम्फा लांफाया एसटी को गुबुन जासिनो जासिगासिनो एसटी लागेना ना लागे एसटी लागेना माथि पाट्टा लागे बिक्कायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव हारिया दा अलखद जाबाय खौसे जादोलाय बै समाव बर' माखासे बर' हिनजावफोरा खिथु देखायहां थाफ्ले देखायहां जौ लोङै लोङै मोसानानै मा बुङामोनलाय जोंना लांथा सारा देरहाबाय जोंना हाग्रामा सारा देरहाबाय जा गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारखौसो मोजां मोनखायो प्रमद बेफारिया जेनबाय हा फानना जाग्राया जेन हाखौ सोर फाननो नागिरदों हारिखौ सोर फाननो नागिरदों दा आरो दंबावोसो एबसुखौ बखिग्रा अलखद समाव हारिखौ सोर बोखाङो एबसुआसो बोखाङो एबसुखौ बखिग्रा साथाम साब्रै बर' हिनजावफोरबो दङ नुदों आं बै समावथ' आं खुगा बन्द खालामनानैसो थाखादोंमोन बुंबाय हा हनै एबसुआ दा लाजिनांबाय न' सिङाव हाबना थाबाय सोर न' सिङाव हाबना थाबाय माबायाव हाबना थाबाय गुदुङाव हाबना थाबाय गावसोरनिमोनबा गावसोरनि माबा देरहानायमोनब्ला दाहालागै मालायखौ हमनानै बुलासिगौमोन माबासिगौमोन लोङै लोङै माखासे बर' हिनजावफ्रा मा खोथा बुङामोन बै समाव दा हारिनि अलखद समाव एबसुजोंबो ओंखारफायासै नोंसोरो गावसिनि पार्टिखौथ' नोंसोर मालाबाबो ज' जानानै मालाबाबो बिदि आन्दलनाव नोंसोर मालाबाबो जमा जाखाया आरो साथाम साब्रै इउटुबार माबा खिथु सुग्राफोर दङ बैनि एसटी जासिग्रानि बै खानाय गैयैनि खिथु सुग्राफोर दङ बिसोरथ' दा अफाय दङथाय मिथिया ना टयलेटावसो हाबफानानै खिथु सुफाखो ना माखो एकदम सिरि दा फंसेबो बुङा बिसोरो नायोरा गासिबखौबो जाजाबाय जानानै थांबाय बेफोरखौ बावनानै दा हारिनि अलखद समाव खौसे ओंखारलायनानै हारिखौ बासायनो थाखाय जातिखौ बासायनो थाखाय इयुन जेनेरेसनखौ बासायनो थाखाय दा ओंखारनांसिगौमोन नोंसोर गैया आखाइ हेबनानै माबा नास्राय गुदुङावसो थाखुमानानै दं नामाथाय मा दिमागजों मा मेलेमजों अबे साननायजों गुबुन जातिखौ एसटी लागेना ना लागे एसटी लागेना